हमनानै लाबाय इउटुबाव जों थांबाय। इउटुबाव थांनानै जों सापस हमनानै लाबाय आं मोनसे चेनेल आं सार्च खालामनि, जेराव प्रिबल बरगयारि, जेराव बे चेनेला आं बेखौ आं सार्च खालामबाय। दा नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि भिडिअसफोर आरो आंनि चेनेल टपआव नुगोन आंनि चेनेल। बे चेनेलखौ जों क्लिक खालामोब्ला बे चेनेलनि गासै डिटेल्स गासैखौबो मोनजोबगोन। How to make searchable your YouTube channel. दा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेबायदिनो रिलेटेड भिडिअ गोबां लाबोबाय थायो। आरो मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामना गालांदो आरो शेयार खालामना होदो। बेनिफ्राय कमेन्ट्रि बक्सआव माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला सोंहरदो। दा without wasting time, let's get start our topic right now. दा जोंनि टपिकआ जाहैबाय how to make searchable your YouTube channel. दा बे टपिकआ जोबोद इम्परटेन्ट होननानै बुंजायो इउटुबारफोरनि बेलायावहाय। दा जेन'बा सापस हमनानै लाबाय आं सासे इउटुबार, ओमफ्राय बिनिफ्राय गुबुन सासेया आंनि इउटुब भिडिअखौ नायगोन आरोखि। दा बै इउटुब भिडिअखौ नायबाय, जेन'बा आं बुंहरबाय, जेन'बा सापस आंनि इउटुब भिडिअखौ नाय, आं सासे इउटुबार जाबाय, अननानै आंनि भिडिअखौ नाय होनना बुंहरबाय। दा बुंहरबाय आं आंनि इउटुब चेनेलनि नाम मुङा प्रिबल बरगयारि होनना बुंबाय। जेन'बा दा बियो खोनाबाय, खोनानानै दा बियो गोसो जाबाय, माने सार्च खालामना नायसिगोन। अब्ला बियो जेनेबा सापस बियो सार्च खालामबाय, नोंनि इउटुब चेनेलखौ सार्च खालामबाय। ओमफ्राय सार्च खालामनानै बियो नोंनि इउटुब चेनेलखौ मोना। मानो मिथिगौना? नोंनि इउटुब चेनेलखौ मोना, खिन्थु नोंनि भिडिअसफोरखौ मोनगोन आरोखि। जेब्ला नोंनि भिडिअसफोरखौ हाबना नायगोन अब्लासो नोंनि इउटुब चेनेलखौ बिथाङा नुनो मोनगोन। दा नोंनि भिडिअसखौ नायालासै बियो चेनेलखौ नायग्रोगोन खनसेनो। जुदि नोङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनना बुङोब्ला बियो खनसेनो बे चेनेलखौ खनसेनो चेनेलाव थांनानै बियो सार्च खालामनानै चेनेलाव थांनानै बियो मा खालामगोन, साबस्क्राइब खालामनानै होगोन। मानोना गोबां मानसिफ्रानो जुदि नों बुंहरोब्ला नोंनि भिडिअखौ माब्लाबाबो फुल नायनानैहाय नोंखौ साबस्क्राइब खालामा, बेबायदि जानानै फैयो आरोखि। बेनिखायनो जों गावनि चेनेलखौहाय सार्चेबोल खालामनानै लानांगौ, बियो जोबोर इम्परटेन्ट होननानै बुंजायो। मानो होनना बुङोब्ला जोंनि जुदि ओरै जाबाय, जेन'बा बेयो सार्च खालामबाय, सार्च खालामनानै नोंनि चेनेलखौ मोनाखिसै, भिडिअसफोरखौ मोनबाय। भिडिअसफोरखौ मोननानै बियो भिडिअसफोरखौ नायनो गोसो जानाय नङा। बेनिखायनो जों मा होनो, बेबो जोबोर इम्परटेन्ट टपिक बेबो होनना बुंजायो, जेराव बियो नोंनि चेनेलखौहाय बियो सार्चेबोल खालामनानै नोंनि चेनेला फैगोन, बिनिफ्राय बियो साबस्क्राइब खालामना लागोन। बेनिखायनो बियो जोबोर माने इउसफुल मोनसे टपिक होननानै बुंजायो आरोखि। दा बेखौ माबोरै खालामो आरो बियो माबायदि खामानि होयो, बेखौ आं माबोरै खामानि होयो बेखौथ' आं खोन्थाखाबाय, आरो बेखौ जों माबोरै खालामो बेखौहाय खोन्थासिगोन। दा बेखौ नोंनि जेनाखि इउटुब चेनेलखौ मोननो थाखायब्ला मा खालामनांगोन नोंथाङा, नों जेनाखि नोंनि भिडिअसफोर गोबांथार नोंनि भिडिअसफोर हगारबाय, बे भिडिअसफोरावहाय मा खालामनांगोन, नोंनि इउटुब चेनेलनि नामखौहाय बहायनांगोन आरोखि। जेनेबा आं सापस हमना लाबाय आंनि माबा चेनेलनि मुङाथ' प्रिबल बरगयारि, बेनिफ्राय आं आंनि इउटुब चेनेलनि नामखौ बे आंनि भिडिअसफोराव जे सारा माने पार भिडिअस आं आंनि माबा इउटुब चेनेलनि नामखौहाय माने बाव एड खालामफानांगोन, अब्लासो नोंनि इउटुब चेनेला सार्चेबोल जागोन। नङाब्ला नोंनि इउटुब चेनेला सार्चेबोल जाया, नोंनि भिडिअसफ्राल' जेराव नोंनि माबा चेनेलनि नामखौ सार्च खालामब्लाबो नोंनि भिडिअसफ्राल' नुजाहैगोन आरोखि। दा बेनिखायनो बियो जोबोर इम्परटेन्ट। दा आं बेखौ सारा माने इउटुबावनो आंनि भिडिअसफ्रावनो आं बेखौ बुंखायो, गावनि चेनेलनि नामखौहाय बहायनानैहाय टेगआव लागायनानैहाय भिडिअसखौ आपल'ड खालामनांगौ होननानैहाय। अब्लाबो आं नैबेखौ माने स्पेसियेल मोनसे टपिक हमनानैहाय आं बे भिडिअखौ लानानै फैबाय। दा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामना होदो आरो शेयार खालामना होदो, बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबावसै। दा एसेयानो, गोजोन्थों।